So guys, finally बहुत गोबाव जाबाय नङा होमबा बेबायदि भिडिअ सिडिअ होनो मोनाखै डेफिनेटलि न' सफैबाय आरो ना नै दा बेलेग साइडजों बेरायनो फैदों मानो होनबा गामिनि बारहावा जानो फैदों दा फैथारसिगोन दुर्गा फुजाबो नायनोसै नायनो हायो ना हाया नङा होमबा थाखा फैसाबो गैया बे टाइमाव गासैयाबो आंखाल रां रुफानि थाखा फैसानि होननाय बायदि आरो ना रां रुफा थाखा फैसा गासैयाबो आंखाल जाना दङ सोरबा खामानि मावनो मोनैनि बेबायदिनो आंखाल जाना दङ बेनिफ्राय सोरबा हाबा जानाय माने फेमिलि बिसोरथ' मा होनगोन बेखौ गथ'फोरनो गाननाय जोमनाय बिसोरनो फारसे होनो थाखाय बहुत माने आंखाल जाना दंखायो नङा होमबा गासैबो बुजिखादों दा आरो खामानिबो सोलियाखै अखाबो हाजिनबाय थादों नालाय ख्रेब होननाय बायदि दैज्लां बोथोरफोरबायदि थ' बिनि थाखाय बहुत आंखालाव सोलिदों आरो ना मानसिफोरा थ' एबारे नायनोसै मानसि जागोन ना जाया ओमफ्राय आंबो नायनो हागोन हाया बेखौथ' मिथिलानो फैथोंसै समा बाराथ' दिन गैखाला बा नायनाय जायो नङा होमबा नायनांगोन एसे होमबाबो फैसा गैयाबाबो मा फैसा नांलायगोनलै नङाना दसे मुर्तिखौ नायना फैनायालाय दुर्गा फुजानि नामाव थ' गासैबो थिगानो दङ जानांगौ नङा होमबा बेबायदिथ' गोबाव जाबाय आरो भिडिअ सिडिअ होनो मोनाखै मानो होनबा आं सिगाङावनो बुंखादोंमोन केमेराया मोजां नंला आंनिया होननानै बेनि थाखायनो भिडिअ बेबायदि होनो मोनाखैमोन आरो ना माने हायाखैमोन थ' होबाबो रिल्सफोरखौ बेलेगनि मबाइलजोंसो बनाय बेबायदि आपल'ड खालामबाय थादोंमोन आङो होनो हायोबा होसिगोन थ' बेनि थाखाय बाय बाय फैफिनसिगोन गोदान टपिकनि सायाव थ' लाभ इउ अल जेबो बुंथ'ला बुंबाबो दायसो जालायगोन लाभ इउ अल